टेगारफोरजों सुथेनानै थांनो हानाय। लांदों आरो दा खैथा समाव हरनि खैथा समाव मावलांखो जोंथ' फात्ता गैला। जों दहाय फुङावसो सिखारनानै थेलायाव जेब्ला जोङो दखान हैनोसै होननानै बोराय बुरै फैयो अकस्मात जोङो न'निफ्राय ओंखारनानै न'नि फ्लेगखौ दानस्ला जोबनाय नुबाय आरो दा ओमफ्राय फैनानै बै जेब्ला टार्निंसिम मोनफैयो दखाना हालां हाथां जाहैबाय। बेफोरो ओरैनो दङ। ओमफ्राय होनबाय आं बुरैखौ हनै दखाना लांदां जाहैबाय मा खालामबावनांगौ होनना दा बेनो आरो